ขึ้นหน้าหุ่นเด้อเงินเลยก็ไป Hello logober, good morning. नोंथांमोनखौ दिनैहाय आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरनाय जाहैबाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाहैबाय अबे साइकेलानो गैयासो साइकेल लानानै आं बेरायनो थांनो नागिरदों लिपस्टिक फोनाखै बोरैबा मोनदों नै साइकेलानो दं गैया होफैदों आं देलायाखै आं जाय बुंरुङै दंथ'यो सि Abi binu kayo kara.
Tì. Nà. Đây đồ. Ừ. Để photo kép. Rồi. Đây đây mà đi. Long phi đâu dưng đừng ham lại nhá. Nó gan được ba. Muốn chỉ mua lại nó phải gan. Ăn một phát đấy. Ở thằng sao? Ở đâu? Nó ăn mới đây chân đạt đó. Người chạy xem. À rồi. Guys, man video बेखिनियावनो जोबथ'सिगोन स' लोगोफोर जोङो इसान थांनाय खालि आरोना जोंना बियानिया न'आव गैयामोन हाबा जानो थांदोंमोन ओंखायनो आंनाबो केमेरामेनानो आन्दायदों स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो